नोंथांमोननि चेनेलनि जुगै आं बेखौनो बुंगोन दि थांनाय 30 अक्ट'निफ्राय जाखिनि जोङो डिस्ट्रिक्ट बडि दाबोदोंमोन नै दिनै लखिमपुर डिस्ट्रिक्टआव जिल्लायाव दिनैनि हाबाफारिखौ जों नुनानै ओरैबायदि सोमोनांदों माने थांनाय मेलफोराव जेनेखा माबाखौ दादोंमोन डिस्ट्रिक्ट बडिखौ दादोंमोन दिनैनि बे डिस्ट्रिक्ट बडि दानायाव गोबां सुबुंफ्रानो बाहागो लाफैदों बेहाय जोंहा ओरैबायदि गोजोननाय दङ गोजोननाय मोनदों जे आइजोफोर बाहागो लादों हिसाबै दिनैनि मेलनि गेजेरजों नोंथांमोना ओरैनो मा रायजोफोरनो खौरां फोरमायगोन आइजो माहारिया दिनै लोब लोब बाहागो लाफैनायनि थाखाय जोबोरैनो गोजोननाय हरदों चेनेलनि जुगैनो आं बुंगोन दि दा फैगौ जों जा डिस्ट्रिक्ट दाहैगोन बेहाय जाहाथे बैफोर जिल्लाफोरनि आइजो माहारियाबो बेबायदिनो दिनैनि जा नैबे लखिमपुर डिस्ट्रिक्टआव आफाद दानायाव लोब लोब बाहागो लाफैदों बेबायदिनो जा डिस्ट्रिक्ट बडि दाहैगोन बैफोर जिल्लायावबो जाहाथे आइजो माहारिया बेबायदिनो लोब लोब फैयो बेखौनो आसा खालामबाय आरो गाबोनो नोंथांनि जे जिल्ला बेयाव दाफुंनाय जोंनि धेमाजि डिस्ट्रिक्टआव नै गाबोन डिस्ट्रिक्ट बडि दाफुंनाय जागोन बेहाय आसा खालामदों बेबायदिनो जोंनि धेमाजि डिस्ट्रिक्टनि जा डिस्ट्रिक्ट बडि दानाय बेहाय मोजाङैनो जाफुंसारगोन बाहागो लागिरिखौ मा बुंदों जा गामिनिफ्राय फैगोन बिथांमोनखौबो आङो मोजाङैनो गावबा गावनि जाथिनि सार्थआव मोजाङै बाहागो लाफैगोन आरो लाफैनायखौ आसा खालामनानै बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखरखौ आं बावहरगोन आरो